खुलुमबाय रायजोफोर आंनि बे BBN ब्लग इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामना लागोन होननानै आं मिजिंथिबाय फैदो बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय होखारनाय बुलडोजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे BTC जिल्लाबो मोनबोदोंमोन बे BTCनि 40टा पावार बिनि गेजेराव दिनै 19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ जों सावरायथ'वाखै जों नैबे दाख्लै थांनाय 19, 20, 21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन नाथाय जों जितु इलेक्शन कमिशनजों दिल्लीनि इलेक्शन कमिशना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिशनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्शन कमिशननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर 18 तारिख खालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय बेवहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोनदों बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों जोंनि तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7 नि जितु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला BTCनि एलेकाया BTCनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय
दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतआवबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम गतिके जों भबिष्यतआवबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरद खालामो खावलायो बेखिनिखौ बुंनानै आं